जोंहा 31 बे सिडलिनिफ्राय कंग्रेसनि जानानै जों दिनै जोंनि नमिनेशन लाइखौ जमा होनो थाखाय जों आवगायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बयबो कंग्रेस दलनि लैहोर लैहोर फैनानै आंखौ जोबोद गोजोननाय होफैदों आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय रायजो राजानि मदद लानानै रायजो राजानि आशीर्बाद लानानै आं दिनै बे मन'नयन पत्रखौ आं होनो थाखाय आवगायबोदों। बाहाय जोंनिया दिनैहाय 3-4 हाजारसो मानसिजों जमा जागोन। थारमाने दा रायजो राजाफ्रा बै बिपिएफनि आरो इउपिपिएलनि जे खामानि बेखौ नायनानै दिनैहाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि जितु गुलुं गुजुं बेखौ नायनानै दिनै कंग्रेसनि सायाव बहुद आसा खालामदों रायजो राजाया। मानो होननानै बुङोब्ला बिपिएफनि जे 17 बोसोराव जे खामानि मावनाय बे जे डेभेलपमेन्ट बेखौ कंग्रेसनि जि सापर्ट मोननानैसो बिपिएफआ आवगायनो हादों होननानै मिथिदों आरो दा नैबे जाय दोलोआ बिटिसिखौ सालायगासिनो दङ बियो जाहैबाय बिजेपिजों। बिजेपिया जि धरनाव इउपिपिएलखौ नारसोमदों बे नारसोमनायखौ नुनानै दिनै रायजो राजाया मोनसे आस्थाया गोमालांदों। बे आस्था गोमालांनायनि खारननि थाखायनो दिनै कंग्रेसखौ रायजो राजाफ्रा बजबना लानो सानदों आरोखि। जों जे अनुमान खालामदों जों 70 हाजारसो जों भट मोनगोन। भट मोननानै जों 1 नाम्बाराव थागोन होननानै जों आसा खालामदों। नङा दिनै बिथांमोना निस्सय रायजोनि गेजेराव थाङाखै आरो बिसोरो दिनैहाय रायजोफोरनि खोथाखौ बिसोर हमनो हायाखै। बिसोरो मोनसेल' राजनिति खालामदों मा बर'खौ लानानै दिनै बर'फोरखौनो बिसोरो ब्लेकमेल खालामदोंसो। दा बे ब्लेकमेल खालामनायखौ दिनै बर'फ्रा बुजिनो हाबाय जे जों जुदि मोनसे मोजां फिथाइ मोननांगौब्ला रायजोनि सुबिदाखौ जों मोननांगौब्ला कंग्रेस नङाब्ला जाया होननानै बयबो रायजो राजाफ्रा माने सिन्था धारना खालामदों आरोखि। ओंखायनो दिनै बिजेपि बा इउपिएल बिपिएफआ खुनु रायजोनिसिम थांनो हायाखै बिसोरो ओंखायनो दिनै हमनो हायाखै। निस्सय जों गावसोर हायाब्लाबो जों सोरबा दोलोजों जों ज' जानानै जोंखौ जों सापर्ट खालामनांगोन गुबुन दलआ आरो बेखौ जों सरकार बानायगोन होननानै जों 25आवबो आसा खालामदों।